नोंगौ नों थांनानै थानांगोन थैनाय मेनि जेननाय नोंसोर बायदि लाइमोनफोरा बेबायदिनो गाव गावनि जिउखौ फोजोबना लाबोबाय जिनाहारि खालामना गोबां बुथारबोजाबाय बेबायदि जेननानै गाव गावनि जिउखौ फोजोबना लाजोबोब्ला अब्ला बैसोर बायदि गाज्रि आखुनि मानसिफोरखौ सोर साजा होगोन दा बेखायनो आं बुंदों फैसालि नों थांनानै थानांगोन बैसोर बायदि जुनार आखुनि मानसिफोरखौ साजा होनो ओरैबायदि साजा होगोन जे बेफोरबायदि मुगैथाव खामानिखौ मावनो गियो अब्लासो हिनजाव माहारिफोरा सुख गोजोनै थांना थानो हागोन